गोजोन्थों गासैनिबोसिम आंनि बड'लेण्ड नांगौ इउट्यूब चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरग्रोनाय थाबाय। सिगांनि भिडिअफोरखौ नोंथांमोनहा नायनायनि गेजेरजोंहाय अनसायबोबाय। आं सानो दिनैबो बे बड'लेण्ड नांगौ इउट्यूब चेनेलखौ अनसायनायनि गेजेरजों नोंथांमोनहा दिनैनि बे भिडिअखौबो अनसायगोन। दिनैहाय आङो लाबोबावनो सानदों जे गोबां मानसिफ्रानो PIL केस होनानै जोंनि बिटिआर सुक्तिखौहाय धंस खालामनो सानदों होननानै गोबां मानसिफ्रानो बुंदों। नाथाय गोबां 100आव 80% मानसियानो दिनैहाय बिटिआर सुक्तिया जोंनि बर' हारिनि दुखु एखेबारे जोंनि बर'नि माखासे मोननांगौ मोनथायनिफ्राय बन्सित खालामनाय सासे सानै दैदेनगिरिनिल' बिनिफिट होनगासिनो दङ आरो जे जोंनि थाखानाय सक्तिफोरखौनो दिनैहाय धंस खालामबोनायखौ जोङो नुदों। रायजो राजाफोर बेखौनो बे भिडिअखौनो आङो नोंथांमोननि गेजेरावहाय क्लियारिफिकेशन हिसाबैहाय एखेबारे साफा राफा खालामनो थाखाय जोंनि जोंनि बारग MP सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथांनि बाथ्राखौ लानानै फैलायबाय आरो नोंथांमोना बेनि बाथ्राखौ गासैबो खोनासंनानै नंगौबा नंगौ बुं नङाबा नङा बुं। सानसे जोङो बिथांमोनखौ बेबायदि लाबोबाय थानायनि गेजेरजों आंहा बे थांखिया बेनो सानसुमा खुंगुर बसुमतारीजों आरो प्रमद बर' सानैजों डिबेट खालामहोगोन आरो बिथांमोना बेबायदि डिबेट खालामनो जुदि हायाब्ला आंबो बिथां प्रमद बर'जों दिनै डिबेट खालामनो राजि। रायजो राजाफोर आङो रायजो राजानि जानानै दिनैहाय प्रमद बर'जों डिबेट खालामनो आंबो थामथिम। रायजो राजाफोर जेखि DI 65आनो जा प्रतिदिनानो जा निउस लाइभआनो जा बड'लेण्ड जे रादाबानो जा आर'नाइ रादाबानो जा जेखि जाया सानसे प्रमद बर'आ मा थांखि लानानै बे बिटिआर सुक्तिखौ लाबोआ बेनि सायावहाय डिबेट खालामगोन। डिबेट खालामब्लासो बुजिगोन रायजो राजाफोर। दिनैहाय प्रमद बर'जों आरो सानसुमा खुंगुरजों डिबेट खालामहोनांगौ। रायजो राजाफोर नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। आंनि भिडिअखौ दिनै प्रमद बर'आबो नायो, लरेन्स इस्लारियाबो नायो, सोरबा गबिन्दुआबो नायो। रायजो राजाफोर आं गासैबो मिथिजोब्बाय। मानोना गोबां मानसिफ्रा बे आङो कन्टेन्ट लाबोनायनि सायावहाय आंनि थाम्बनेलखौ लाबोनायनि सायावहाय गोबां मानसिफ्रानो बुङो 17 बोसोर जे रायजो खुंबोबाय बेखौ मानो नोंसोरो बुङा? दा बोसोरनिल' खुंनाय जे रायजो राजाफोरनि सिगाङाव मानो नोंसोरो बेबायदि मैला होनो सानखो होननानै गोबां सुबुंफ्रा बाय फन रायलायहरो। बेबायदिनो जेब्लानाखि लोगो मोनो बे समाव रायलायहरो। मानि थाखाय बे कन्टेन्टखौ लाबोनाय जादों? बेबायदि बेनारफोरखौ होनानै रायजो राजाफोरनि सिगाङाव लाबोनाय जादों। नोंथांमोनहा एसेब्लाबो बुजिबाय जानो हागौ। आंहाबो गोजोननाय गैया रायजो राजाफोर। आंबो दिनैहाय खमसे खम 10 बोसोरनि बारा आङो PCDR निफ्राय लानानै UPPL आवहाय मोननै टार्म्स मावबोनाय। आंबो सासे प्राइमारिनि जेनेरेल सेक्रेटारि ब्लकनि भाइस प्रेसिडेन्ट जानानै मावबोनाय रायजो राजाफोर। आङो दिनैहाय बिटिआर सुक्तिखौ गोजोननाय गैयैनि थाखाय आङो दिनैहाय UPPL हानजानिफ्राय ओंखारनानै निउट्रेलाव दङ। रायजो राजाफोर आङो दिनैहाय सोरबा BPF जोंबो गैया, सोरबा UPPL जोंबो गैया, सोरबा BJP जोंबो गैया, सोरबा कंग्रेसजोंबो गैया, सोरबा आम आदमी पार्टीजोंबो गैया। रायजो राजाफोर आङो दिनै निउट्रेलाव दङ। मानो होनोब्ला आङो दिनैहाय बिटिआर सुक्तिनि सायाव आंहाबो गोजोननाय गैया रायजो राजाफोर। मानो होनोब्ला आङो सानदोंमोन नैबे जोंनि थामथि सुक्तिजोंनो BSA सुक्ति जाबाय, BTC सुक्ति जाबाय। दिनै बे बिटिआर सुक्ति बा जोंनि लास्ट सुक्तिजोंनो दिनैहाय जोंनि जोबथा सुक्ति जागोन बेखौहाय मिजिं सानदोंमोन, थांखि दङमोन। नाथाय बे गासैबो आंनि साननाय आरो बर' रायजो राजाफोरनि साननाय, गोबां मुंख्लंफोरनि जिउ बावलांनाय बेफोरखौ आंनि व्यक्तिगत जिबनजों आंनि व्यक्तिगत गोसोजों
सान्थि मोनैनि जाहोनाव आङो दिनै UPPL हानजानिफ्राय प्रमद बर' इन्टार जानाय लोगो लोगोनो हाबनाय लोगो लोगोनो आङो दिनै UPPL हानजानिफ्राय आं गोजान जादों रायजो राजाफोर मानो होनोब्ला आंहा गोजोननाय गैया आंहाबो गोजोननाय गैया दिनै बे बिटिआर सुक्तिजों जायनि फलावहाय दिनै माखासे कन्टेन्टफोरखौ लाबोनायनि गेजेरजों दिनैहाय जेन' माखासे दैदेनगिरिफ्रा खौसेथि जानानै जोंनि बर' रायजो राजाफोरनो जेबायदि हास्थायनाय दं बे हास्थायनायखौ जेन' फुलफिल खालामनानै होयो दिनै जोंनि बर' रायजो राजानि गेजेरावहाय दिनै बेबायदिनो खावथाम खावब्रै बेबायदि जानाय जुदि गैयामोनब्ला दिनै जोंनि बर' रायजो राजा जे फुल प्रेजेन्ट मोननांगौ वा जाफुंसिगौमोन ना बेबायदि गावस्रालायनि गेजेरजोंहाय जोङो दिनैहाय जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेरावहाय जे हास्थायदों बे हास्थायनायखौ लाबोनानै होनो हायाखै दिनै पावारनि गांनानै नैबे एसेल' जे पावार गैया माइनास जाबोनाय जे पावारखौनो लानानै दिनै सुक्ति खालामनानै लाबोदों प्रमद बर'आ बे बित्रिखिना नांनानै गोसो गोरबोआव गावफ्रुजोबनाय मोननानै दिनै आंबो UPPL हानजानिफ्राय सरखार दादोंब्लाबो ओंखारनानै निउट्रल जानानै दङ रायजो राजाफोर दिनै मानो थाखाय PIL केस होनाय जादों आङो दिनै बे PIL केसआव आंबो जगदान दङ रायजो राजाफोर बिनि थाखायनो बे PIL केसआव मा दं बे PIL केसनि गेजेरजोंनो नोंथांमोननो आङो दिनैहाय नैबे सानसुमा खुंगुर बसुमतारिनि बिथांनि बुंनाय बाथ्राखौ शेयार खालामनो सानबाय नोंथांमोना दिनै खोनासंलांदो गोविंद बसुमतारी मोना बे रन्जन दैमारिमोनखौ जेलनिफ्राय बिसोर बख'नायनि बिसोरहा मतलब गोसो गैया बिसोर गिनाय दं पलिटिकल गिनाय दं रन्जन दैमारि जेलनिफ्राय गना फैब्ला बेखौ जों लिडार बानायनानै बिटिआरनि बा बिटिसिनि चिफ बानायनोमोन रायजोफ्रा बेखौ गिनायसो दं गासिबो जिनिसा डिपेन्ड खालामो पलिटिकल लिडारशिपनि सायाव प्रमद बर'नि लिडारशिपआव जि बिटिसि गभर्नमेन्ट बिटिसि जिथु गभर्नमेन्ट लिडारशिप बे बिराद लोरबां उइक देशफोरा जेरै दिनै बिदिखौ सालायगासिनो दं हिसाबै नों मा थाखा फैसा मोनगोन नोङो जोंहा बिटिसि ओनसोलाव गासै 30 बा 35 लाख पपुलेसन दं आइन डिपार्टमेन्टनि डिपुटि सेक्रेटारि एसिस्टेन्ट सेक्रेटारि आन्डार सेक्रेटारि सालायनांगौ जानो हागौ ना फट'खौलां गैयाब्ला स्लिपसो हरनानै बारान्दायाव नेबाय थानांगौ सेक्रेटारि दं प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि डिजाइनेशनखौ माबा सिअ ना माबा लिरनांसिगौनो सिअआ बहा थायो आइफोर आफाफोर सिअआ थायो जोंना प्राइभेट कम्पानिफ्राव 4 तारिखआव 16टा डिपार्टमेन्टनि सायाव खामानि मावनो बिटिनि 7 डिसिफोरनो अथरिटि पावार हगारदों अब्ला लोगो लोगो मा जाबाय बिटिसिनि जुदि इलेक्टेड बडिनि जि पावार एन्ड फांसन बेयो अलरेडि डाइल्युट जाहैबाय ना मा जागोन आरो डिसि 7 जे सेक्रेटारि रेंकआव प्रमोशन जाबावबाय बिसोरनि पावार एन्ड फांसन बिसोरनि एक्टिया मा जागोन क्लेश जागोन क'क्राझारनि उपेन्द्रनाथ ब्रह्म बड'फा नोगोराव थानाय जि बिटिसिनि हेडक्वार्टार जाय हेडक्वार्टार बिल्डिंखौ 30-40-50 कौटि थाखा खरस खालामना हाग्रामा महिलायाव लुना गालांबाय बे हेडक्वार्टारा भुट बांल'सो जासिगोन बायदिब्ला खेबनै गोजौ 500नि बारा बर' फिसाफोर थैखांबाय बहाय लाब जागोन माबो नोंथाङा लुबैदों जे प्रमद बर'मोननि जिथु डेन्जारास डेट्रिमेन्टेल पलिटिकेल कनस्पिरेसि डिफेन्ड बर'मोननि जिथु डेन्जारास पलिटिकेल कनस्पिरेसि बे कनस्पिरेसि बे जेनिफ्राय ओंखारनानै फै एबसुनि बर' बिदा फंबायफोर सोरबा नेता दंबा लिडार दङ अफिस बेराव दंब्ला इउनिट लेभेल आनसलिक लेभेल डिस्ट्रिक्ट लेभेल सेन्ट्रेल लेभेलनि लिडारफोर दंब्ला सान इन्ट्रस्पेक्सन खालाम गेजेराव मा गोरोन्थि जाखो बबे राइट बबे रं you introspect please introspect into what kind of blunders or mistake have already committed by Pramod Boro and his company so that एबसुनि फिलसफि एबसुनि इमेज एबसुनि आदर्शखौ गोथाङै लाखि एबसुखौ दाफोथाय डेफिनेटलि दाखालि आङो 23 तारिखआव मोनसे प्रेस बिज्ञप्ति होदों
बेयाव डेफिनेटलि होनदों जे PIL दाखिल करा सन्दर्भत उल्लेखनीय मुख्यतम বিষয়বস্তু হল তৃতীয় বড় চুক্তির দফা নং 3.1 Roman 2 subclause 3.1 Roman 3 subclause 3.2 subclause 3.3 subclause 3.4 clause nong 4.4 clause nong 7.2 and clause nong 8.1 बे स्पेसिफिक मेथारफोरनि सायावल' जों केस होदों 2020 नि 28 सेप्टेम्बराव बिटिसिनि नामखौ बिटिआर बानायनायनि नटिफिकेसन होदों गभर्नरा आरो गोदान बाउन्डारि कमिसन दादों बे एखे नटिफिकेसनजों बेजों लोगोसे 4 तारिखआव 16टा डिपार्टमेन्टनि सायाव खामानि मावनो बिटिसिनि 7 डिसिफोरनो अथरिटि पावार हगारदों अब्ला लोगो लोगो मा जाबाय बिटिसिनि जुदि इलेक्टेड बडिनि जि पावार एन्ड फांसन बेयो अलरेडि डाइल्युट जाहैबाय बेनि उनाव मा जाबाय 2021 10 जुन खालि बड'लेण्ड टेरिटरियेल एरियाज डिस्ट्रिक्ट आरो बेनि जुदि एडमिनिस्ट्रेटिभ एपारेटास बिटिसि बेखौ कन्ट्रल खालामनो थाखाय गोदान मोनसे डिपार्टमेन्ट दानायनि नटिफिकेसन होबाय नामा दानबाय बड'लेण्ड क'क्राझारनि उपेन्द्रनाथ ब्रह्म बड'फा नोगोराव थानाय जि बिटिसिनि हेडक्वार्टार जाय हेडक्वार्टार बिल्डिंखौ 30-40-50 कौटि थाखा खरस खालामना हाग्रामा महिलायाव लुना गालांबाय बे हेडक्वार्टारा भुट बांल'सो जासिगोन बायदिब्ला बेवहायथ' पावार एन्ड जेबो थाला बेनि उनाव मा जाबाय लेन्ड मेटारा जेराव अलरेडि बिटिसिनो ट्रान्सफार साबजेक्ट जाखाबाय 7.2 बिटिआर एकर्डनि क्ल'जआ मा होनदों बड'लेण्ड ओनसोलाव जेसेबां गभर्नमेन्टनि हा खाज दं वाटार बडिज दं रिभारिन एरियाज दं गोथैसालि दं बेफोरनि कमप्लिट कन्ट्रलिं अथरिटिया स्टेट गभर्नमेन्ट लांफिनजोब्बाय डेट मिन गावसोर बेवहाय इन्डास्ट्रि गायसंफैयो ना गुबुन नन ट्राइबेल मानसिखौ लाबोनानै बेवहाय कल'नि बानायफैयो आसामनि गोदान एनक्लेभ करिडर एसे डेन्जारास बे आरो लोगोसे मा खालामो 2021 जुलाइ दाननि गेजेराव बिटिसिआव जेराव लेन्ड एन्ड रेभिनिउ मेटारा ट्रान्सफार जाबाय बिटिडिआव मोनब्रै जिल्लायाव जेसेबां ट्राइबेल बेल्ट ब्लक दं बै ट्राइबेल बेल्ट ब्लकफ्राव एसे हल नेपालिफोरखौ गरखा जेनेरिक थामजों प्रटेक्टेड क्लासाव सोनायनि नटिफिकेसन अलरेडि होबावबाय आरो अब्ला बिटिसिनो होखानाय पावार एन्ड फांसन साबजेक्टआ बहा थागोन बायदिब्ला बिनि उनाव मा जाहैबावबाय नभेम्बरनि 22 तारिख 2021 मोनब्रै जिल्लानि 7 डिसिखौ सेक्रेटारि रेंकआव आपग्रेड खालामबावबाय अब्ला बे लाइन डिपार्टमेन्ट जथ' सेक्रेटारि दंमोन 40टा डिपार्टमेन्टनि बे डिपार्टमेन्टेल सेक्रेटारिफोरनि पावार एन्ड फांसना मा जागोन आरो बे डिसि 7 जे सेक्रेटारि रेंकआव प्रमोसन जाबावबाय बिसोरनि पावार एन्ड फांसन बिसोरनि एक्टिया मा जागोन क्लेस जागोन दा डेफिनेटलि बिटिसिनि सेक्रेटारिनि नर्मेल माबा सेक्रेटारिसफोर आरो बेनिफ्राय डिसिफोरखौ प्रमोसन होनानै सेक्रेटारि बानायो क्लेस डेफिनेटलि फैनोसै 2021 24 डिसेम्बर खालि सिगांनि चेयारमेन बाउन्डारि कमिसन पिपि बारमा थैलांबाय जेब्ला बिनि जायगायाव गोदान सासे चेयारमेन होलायबाय बिथाङा जाबाय डक्टर आशिष कुमार भुटानी आइएएस अफिसार बियो दा बिथांखौ जेब्ला चेयारमेन गोदान होबाय बिनि नटिफिकेसन लेंगुवेजआ नायदो इन पार्सल notification of the earlier notification issued by nong TAD BC /227/2030/54 dated 29 September 2020 and consequent upon the demise of the incumbent chairman Sri P.P. Barma, I retired Dr. Ashish Kumar Bhutani as principal secretary to the government of Assam is hereby appointed as chairman of the meaning was बिटिआरआव हाबनाय गामिफोरखौ दानख'नो सोलायनोसो अल्टार खालामनोसो होननानै गोदान चेयारमेनखौ थिसनदों अब्ला इनक्लुसननि लेंगुवेजआ बहा थांखो बहा गोमाखो एसे डेन्जारास बियो आरो दानो नेक्स्टआव फैदोलाय 2022 नि 13 जानुवारि खालि
आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे अर्डार होबाय सनितपुर जिल्ला आरो बेनिफ्राय बिश्वनाथ जिल्लानि डिसिफोरखौ अर्डार होबाय जे 8 फेब्रुवारिनि गेजेराव नोंथांमोननि जिल्लानि सिङाव थानाय जे रेभिनिउ सार्केलफोर बे रेभिनिउ सार्केल मोनब्रैनि सिङाव थानाय बर' कचारि डमिनेटेड गामिनि लिस्टखौ 8 फेब्रुवारिनि गेजेराव आसाम गभर्नमेन्टनो हरनांगौ। मानो हरनांगौ? जे बड' कचारि अट'नमास काउन्सिलावसो सोनोसै। नाथाय बिराद रिएक्सन जाबाय बेखौ लानानै। उनाव बे नटिफिकेसन बे अर्डारखौ आरो बेनिफ्राय उइथड्र खालामनाय देखायनानै आथिखालाव नांथ'ला होनबाय। बेनि उनाव मा जाबाय? फेब्रुवारिनि 22 तारिखखालि जोंहा उरखाव ब्रह्मआ आथिखालनि बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टनि बिथाङा सम्भब मिनिस्टार इनचार्ज खोमा। बिथाङा तेजपुराव थांनानै सनितपुर जिल्लानि डिसिनि कनफारेन्स हलाव बे मोननै जिल्लानि बर' फिसाफोरखौ लेंहरदों जानांगौ। एबसुनि लिडारफोर दं, प्रमटफोरबो दं। मा खालामदों जाहैबाय जे नोंथांमोननि गामिफ्राथ' रेकर्डआव गैफेरा, बेखायनो पन्सायत राज सिस्टेमावसो नोंथांमोननि गामिखौ सोग्रोनो। बेखायनो पन्सायत राज सिस्टेमाव सोदो दिनै। दा बेवहाय भाइटेल मोनसे कुइसन सिखारदों। पन्सायत राज सिस्टेम जागायजे दावहा नांनायनि बर'फ्रा अट'मास थैयो गहपुराव खेबनै गेजेर मासाखा जाबाय 1983, 1989। बिसोर लासिंसिं बिसोर थगायदों बिसोर। दा उल्थाय बुंगासिनो दं सानसुमा खुंगुरमोना गुवाहाटी हाइकर्टआव PIL होनायनि थाखायसो लायनो सनितपुर जिल्लानि बिश्वनाथ जिल्लानि लखिमपुर लखिमपुर जिल्लानि बर' गामिफ्रा हाबथारसिगौमोन, हाबना मोनला, हाबनाय नंला। आरो बुंबावदों जे रन्जन दैमारियाबो गथानसैमोन जेलनिफ्राय। सानसुमा खुंगुरमोना PIL होबाय नालाय दा थाबथाजोबनोसै। बे बोसोरनिखौ मा खालामो बिसोरो? जोंथ' बिखा फोरजोंनो बुंनो हायो। बे प्रमद बर'मोना, दिपेन बर'मोना, गोविन्द बसुमतारी मोना बे रन्जन दैमारिमोनखौ जेलनिफ्राय बिसोर बख'नायनि बिसोरहा मतलब गोसो गैया। बिसोर गिनाय दं, पलिटिकेल गिनाय दं। रन्जन दैमारि जेलनिफ्राय गना फैब्ला बेखौसो लिडार बानायनानै बिटिआरनि बा बिटिसिनि चिफ बानायनोमोन रायजोफ्रा, बेखौ गिनायसो दं। आंहा फोथायनाय दङ जोंनि NDPनि बिदा फंबायफ्रा खुनुदिन भुल बुजिनाय नङा आरो भुल बुजियाखै। हमदांनो हादों सोर असे सैथोजों खामानि मावदों, सोर मिसा खोथा बुंदों, सोर थगायदों। दा बेखायनो आङो खावलायबावनो लुबैदों सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्ला आरो आनडिभिडेड लखिमपुर जिल्लानि बर' बिदा फंबाय बिब' बिनानावफोरखौ बे दिपेन बर'मोननि सोरबा प्रमद बर'मोननि मिसा खोथा बुंनायजों जाहाथे लामा जाहाथे आन्दायहोजाया। बबे सान, बबे हर, बबे सैथो, बबे असैथो बेखौ जुदि बिनानै बे आबेगजों दाथांथों, इमसन भुमजों दाथांथों। जों बेदिखौ थांब्लानो आल्टिमेटलि जों देरहागोन। स्लिपसो हरनानै बारान्दायाव नेबाय थानांगौ प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ। आरो बे बिटिआर एकर्डनि डिफेक्टआ बबे मोनसेया? गोदो गोदाय बिटिसिनि चिफ, डिपुटि चिफ आरो बिटिसि एसेम्ब्लिनि स्पिकारा केबिनेट मिनिस्टार रेंकनि प्रट'कल मोनदोंमोन, रेंक एन्ड स्टेटास मोनदोंमोन। गुबुन गुबुन EMफ्रा स्टेट मिनिस्टार रेंकनि प्रट'कल स्टेटास मोनदोंमोन। दिनै प्रमद बर' CMनोल'सो होदों। प्रिन्सिपाल जोंनिया चिफ, बड'लेण्ड ओनसोलनि चिफ, गभर्नमेन्टनिबो चिफ। मा CM चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार, बेथ' गाहाय रेंकनि चिफ। गुबुन गुबुन जिल्लानि डिस्ट्रिक्ट काउन्सिलावसो CM होनना बुङो, जोंनाथ' चिफ। दा बे मोनखानाय जे पावार एन्ड फांसन, जे रेंक एन्ड स्टेटास, जे प्रट'कल, बेखौ एखे फाहायना लानाय जाबाय। हाबुरिनोबो सागोन बायदिबा प्रिन्सिपाल सेक्रेटारिया, फरगेट एबाउट प्रिन्सिपाल सेक्रेटारि, इभेन बबेबा लाइन डिपार्टमेन्टनि डिपुटि सेक्रेटारि, एसिस्टेन्ट सेक्रेटारि, आन्डार सेक्रेटारि साहा होनांगौ जानो हागौ ना, नोंहा प्रट'कलानो गैयाब्ला। दा सिंनि डिफेक्टफ्रा बेफोरनोब्रा। दा बेफोरखौ बुंब्लासो लाजियो। दा जोबनायाव आलादा गोबां खामानि मावगासिनो दं। 2020नि 27 जानुवारिनि एकर्ड जानायनि हरसे सिगां क'क्राझारनि डिसिखौ मोनाव लोगो हमनानै आङो प्राइम मिनिस्टार, हम मिनिस्टारनो एडभान्स मोनसे मेम'रेन्डाम हरदों। गाबोन जि गोदान एकर्ड जानो थांगासिनो दं बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि गाहायाव, बेखौ खुनु पद्ये बड' सिभिल ससाइटिया
बर'था मानिनाय खोथा गैया बेखायनो इमिडिएटलि फ्रेश पलिटिकल डायलग स्टार्ट खालामनांगौ होननानै जों मेम'रेन्डाम रिमाइन्डार हरगासिनो नै दाख्लै जानुवारिनि 1 तारिख जानुवारिनि 27 तारिखआव क'क्राझारनि डिसिनि थ्रुयै जोङो प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार रिमाइन्डार हरदों जे थाबैनो होल बड'लेण्ड स्टेटहुड इस्युनि सायाव फ्रेश पलिटिकल डायलग स्टार्ट खालामफिननांगौ होननानै जों भारत गभर्नमेन्टखौ जों आर'ज गाबहरदों जों खावलायहरदों आरो एनडिपिनि माखासे लिडारफोर दिल्लीयाव मैया थांदों आं खोनादों बिथांमोननोबो आं एडभाइस हरदों जे जोंखौथ' मेगन मिसिबनानै बे गोदान बिटि रेकर्डआव सहिलाबाय सहिगोनासो जों उनाव नुबाय मा डिफेक्ट जोंखौ बोरै गल जाहोगोन दा मेटारा जोंनि कन्ट्रलाव गैला होल बड' सिभिल ससाइटियाव थांबाय आरो जुदि शान्तिखौ लुबैयोब्ला इमिडिएटलि गभर्नमेन्ट अफ इन्डियाया होल बड'लेण्ड स्टेटहुड इस्युनि सायाव फ्रेश पलिटिकल डायलग स्टार्ट खालामनो बयखौबो लेंहर होननानै खावलायना फै होननानै आं मैया एनडिपिनि जाय बिथांमोन दिल्लीयाव दंहैयो हम मिनिस्टारनि सोरबा जइन्ट सेक्रेटारि लेंहरदों होननानै आं मिथिनो मोन्दों आरो बेबायदि बुंनानै फै होननानै आं एडभाइस होदों आरो दिनै जे बिटि वान्डार सामडे गभर्नमेन्ट अफ इन्डिया दा सेपारेट स्टेट रावनोबो होनायनि पलिसि गैया होनदोंब्लाबो जेला डेम'क्रेटिक मुभमेन्टआ जेरावबो सोलिगोन जरदार भाबै तेलेंगानाखौ जेरै होनो गोसो गैया लास्टआव होनो बायद' जादों जोंनिखौ होनो बावनो जागोन बिदरपुर रायजोखौ होनो बाव जोंनि नर्थ बेंगलखौ माखासे होनदों कचबिहार होनदों माबा ग्रेटार कचबिहार लेन्ड होनदों माखासे उत्तर बंग होनदों माखासे होनदों क्षमतापुर होननांगौ होनदों माखासे ग्रेटार कचबिहार होनदों सेपारेट स्टेटनि थाखाय बिजेपिनि एमपि बिजेपिनि एमएलएफोरनि दा आवाज दैखांगासिनो त्रिपुरा रायजो जोंनि बर'फोरनिमोन त्रिपुरि कक बर'फोरनिमोन जोंनि बाहागि बिदा फंबायफोरनिमोन दिनै त्रिपुरायाव दिनै सेस जाबाय त्रिपुरा लेन्ड बिगासिनो ग्रेटार त्रिपुरा लेन्ड दिल्लीयाव डेमनस्ट्रेसन जाबाय साननै आंबो थांदों दा बड'लेण्ड सेपारेट स्टेट जागोन त्रिपुरा लेन्ड जागोन बिदरपुर जागोन नर्थ बेंगलाबो जागोन गरखालेन्डबो जानो हागौ आरो सेपारेट स्टेट गोदान दानाया इन्डियायाव इट इज नट स्टेटिक इट इज ए डायनामिक प्रसेस बे फ्लेक्सिबल बे रिजिड नङा आरो मेक्सिमाम सेपारेट स्टेटआ इन्डियायाव इन्डिपेन्डेन्ट उदांस्रि मोनखांनायनि उनावसो जादों गुजरात नामनि सेपारेट स्टेट गैयामोन महाराष्ट्र नामनि सेपारेट स्टेट गैयामोन उनावसो जादों दिनै आसाम नामनि मोनसे सेपारेट मोनसे स्टेटनिफ्राय मोनब्रै अलरेडि सेपारेट स्टेट जालांखांबाय नागालेण्ड स्टेट जादों फार्स्ट देन मेघालय जादों मिज'राम जाबाय अरुणाचल जालांबाय जोंनि मेगनावनो जोंनिया मानो जाया डेफिनेटलि बड'लेण्ड इज एन एचिभेबल इस्यु बाय मेटार बेखौ मोनखागोन दिनैनि बाबार लोरबां नों गासिबो जिनिसा डिपेन्ड खालामो पलिटिक लिडारशिपनि सायाव प्रमद बर'नि लिडारशिपआव जि बिटिसि गभर्नमेन्ट बिटिसि जिथु गभर्नमेन्ट लिडारशिप बे बिराद लोरबां उइक दिसपुरा जेरै दिनै बिदिखौ सालायगासिनो दं हिसाबै नों मा थाखा फैसा मोनगोन नोङो जोंहा बिटिसि ओनसोलाव गासै 30 बा 35 लाख पपुलेसन दं बे पपुलेसना आसामनि टटेल पपुलेसन रेशिय' 12.13% गोलैयो दा आसामाव जुदि जेसेबां टटेल एनुवेल प्लेन बाजेट जायो बेखौ जुदि 12% जुदि अंक खालामोब्ला बोसोराव खमावबो 2-3 हाजार थाखा जों मोननांगौ दं बड'लेण्ड ओनसोल कौटि 2-3-4 हाजार कौटि दा बोसोराव 2-3-4 हाजार कौटि जुदि स्टेट प्लेननिफ्राय मोनोब्ला सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय सेन्ट्रेल एसिस्टेन्ट आरो माल्टिपल सेन्ट्रेल स्पन्सर्ड स्किम्स आरो इन्टारनेशनेल फान्डिं प्रसेसनिफ्राय प्रजेक्ट स्किम फैयो वर्ल्ड बेंकफोरनिफ्राय अनेक थाखा मोननांगौ दं नट लेस देन राउन्ड फिगार 5,000 crore जों मोननांगौ दं 5,000 crore जुदि थाखा मोनोब्ला प्रपार जुदि इउटिलाइज जायोब्ला बोसोरबानि गेजेराव डेभेलप जायो थांनाय 15 बोसोराव जथेस्थ जादों दा बे प्रमद बर'आ थाखा लाबोनो हानायनि बुंनो बिनाव माबा गैया गोहोआं गैया ओमफ्राय दानि लाबोगोन जों भारत संबिधान 280 आर्टिकेल एमेन्ड जानानै बिटिसिआव डाइरेक्ट फान्डिं मिसा खोथा बियो फाइनेन्स कमिटिया रिजेक्ट खालामबाय बे पलिसिखौनो ओमफ्राय हम मिनिस्टारनि स्टेन्डिं कमिटि थायो पार्लियामेन्टआव आंबो गोदो मेम्बार दंमोन बे हम मिनिस्टारनि स्टेन्डिं कमिटि एलाउ खालामाखै एनकारेजमेन्ट होआखै डिस्ट्रिक्ट काउन्सिलआ डाइरेक्ट फान्डिं होनांगौ
बे 2080 आर्टिकेलखौ एमेन्डमेन्ट खालामनायनि रायजो सभायाव बिल मोनसे पेन्डिं दं बे बिलनि उद्देश्य जाहैबाय मा जेराव जेराव डिस्ट्रिक्ट काउन्सिल दं बे डिस्ट्रिक्ट काउन्सिल 6 एरियायाव थानाय स्टेटफ्राव स्टेट फाइनेन्स कमिसन दानांगौसो होनदों आरो बे स्टेट फाइनेन्स कमिसनासो अट'न'मास डिस्ट्रिक्ट काउन्सिलफोर जिल्ला परिषदफोरनो मिउनिसिपेलिटिफोरनो थाखा हरनायनि मेकानिजम बानायनांगौ होननायसो बाथ्रा सोंनाय दंमोन पिपल सरकारा सिगां बा गोजौ कमिसन जा खोथा होदोंमोन बेयाव सफलता जानो हायाखै बा जाफुंसारनो हायाखै होननानै नोंथाङा सानो बिदि एबसलिउटलि फेइलार परिबर्तन होनदों सोलायनाय लाबोगोन द रेडिकेल सेन्स दा रेडिकेल सेन्सआ बिसोरना मा जिबायदि रेटनि पार्सेन्टेज जादों जायो होननाय खोनागासिनो दं रायजो राजाफोरनिफ्राय बे जुदि गमामायैनो उसिब्ला उल्थायो गोजौथिं दावखोलांनांगौ प्रमोसन जानांगौ डेभेलपमेन्टब्ला पजिटिभ डाइरेक्सना खिन्थु गाहायथिं थांगासिनो दं एसेन्डिं अर्डारजों फाथालफोरसो थांगासिनो दं नै खोनादों मैयाना दाखालि एखे प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि रुमनि ना बबेनिबाखौ सोरबा सासे इएमआ टेबोल चेयार गारख्रुबजुदों बुख्रेबजुदों जाहैदों गासिबो नैबे केलेंकारिनि थाखायनो माने गोदान बिल होनायाव बेसेबांबा पार्सेन्टेज खाखालायबाय जाहैबाय सोर सोरहा बेसेबां मोनजानांगौ दा जायफ्रा जाजादों बिसोरसो मिथिगोन आरोखि खोथाथ' नंथारगौ बुजालायनायाथ' नंथारगौ बिराद दुखुनांथाव दा बिथांमोनालाय नों होआबाथ' उफाय गैया खोनानो मोनदों जोङो गुवाहाटी हाइकर्टआव गोदोनि गोजाम खोथाखौ अनेक केस हैबाय आरो गावसिनि मोननांगौ जुदि गोजाम जुदि बिल बे बिलखौ मोननांगौ होननानै इभेन अनारेबल गुवाहाटी हाइकर्टनि गोबां बेन्चफ्राबो पजिटिभ डाइरेक्सन हरदों होननाय जों खोनादों माने बबेबा मोनसे खोथा हयथ' नांनानै थादोंगोन दा गावसिनि लुबैनायखौ सुफुंनो हायोब्ला हयथ' मोनगोनदां बिलखौबो सुफुंनो हायाब्ला हयथ' मोनाबो जानो हागौ बिसोरनो आसल जाहोना बे सरकार हिसाबै डेफिनेटलि मानो थाहा जानो हा दानि जिथु आसाम गभर्नमेन्ट 600 crore डेफिसिट बाजेट दा फैसा गैयाब्लाबो दाहार लानानैबाबोथ' नों मावबोनांगोन ना स्किम प्रजेक्टखौ मावबोनांगोन सिअ'आ बहा थायो आइफोर आफाफोर सिअ'आ थायो जेनेरेलि प्राइभेट कम्पानिफ्राव दं प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि डिजाइनेसनखौ माबा सिअ' ना माबा लिरनांसिगौनो आरो जेसेबां सेक्रेटारि दङ बे एडिसनेल सिअ' बा एसिस्टेन्ट सिअ' डिपुटि सिअ' बेबायदिखौ जालांजोबसै सिअ'आ थायो नर्मेल डिस्ट्रिक्टफ्राव जेराव जिल्ला परिषद थायो आरो बे सिअ'आ माने एसिएस पासफोरखौनो होलाङो एडिसनेल डिसिनि रेंक गाहाय रेंकनि बुङो गोदो बुङोमोन इएसए एक्सट्रा कमिशनार दा एडिसनेल कमिशनार होनना बुङो आरोखि दा बेबायदि मानसिखौसो सिअ' होननाय जायो लासिं सिं सासे प्रिन्सिपाल सेक्रेटारि आइएएस पास जानाय मानसिया बेयाव सिअ' जानो सोर फैगोन जायनि थाखाय सम्भब सिगांनि जाय प्रिन्सिपाल सेक्रेटारिमोन बे थांबाय बिसोर दा गोदान सासे प्रिन्सिपाल सेक्रेटारि फैदों रायजोफोरनि सिगाङाव आफस'स खालामना बुंनाय खोनादों जों আপোনালোকৰ বিটিসি অনেক ডাঙৰ আছিল কিন্তু সেই বিটিসিটো এতিয়া লাহে লাহে ইমান সৰু সত হ'বলৈ গৈ আছে होननाय खोथा बुंनाय जों खोनादों आरो नंगौना नङा जों मिथिया नंगौबाथ' बिराद दुखुनांथाव बिथांमोनखौ दुखु मोनफैदों